दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आसाम नाङैनो 2 घन्टा होसिख्रावनाय हाबाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय 2020 मायथाइनि जि बिटिआर एकर्ड, बे एकर्डनि दफाफोरखौ माखासे मावफुंजादों, माखासेखौ दाबैनो मावफुंनाय जायाखै। दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोंनि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जों फोसावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिल्लानि मावखुलिनि मोखाङाव बेयाव 2 घन्टा होसिख्रावनाय हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोंनि मुल दाबिफोरा थागोन जे जोंनि बिटिआरनि जे एकर्डनि जि दफाफोर, बै दफाफोरखौ थाबैनो आसाम सरकार आरो भारत सरकारा मावफुंनानै होनांगौ। धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्लाया बिथांमोननि गोबां जेंना दं। गुबैयै बुंथारनो गोनां जायोब्ला गोबां समनि एकर्डनि गेजेरजों जे बिटिआरनि बाहेराव रायजो जानाय बर'फोरा जे राजखान्थियारि मोनथायखौ मोनफुंनो हायाखैमोन। बे 2020 सननि जि एकर्ड, बे एकर्डनि गेजेरजों बै राजखान्थियारि मोनथायखौ आसाम सरकार, भारत सरकार आरो एनडिएफबि, इउपिपिअ, एबसु बे एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनबोनो हादोंमोन। दा बेवहायबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, दा बे काउन्सिलनि जि गामि सोसननाय, दानख'नाय, बेखौ दिनैसिमबो आसाम सरकार एबा भारत सरकारा दाफुंनानै होआखै एबा मावफुंनानै होआखै। दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि होख्रावनायनि गेजेरजों गोख्रोङै जों दाबि दैखांहरदों जे जेरैखि जाया नैबे फैबाय थानाय मिसिं अट'नमास काउन्सिलनि जि सेप्तेम्बर, अक्ट'बराव इलेक्सन जानो गोनां, बे बिथांमोननि जि इलेक्सननि गेजेरजों, इलेक्सननि लोगो लोगोनो जोंनि बर' अट'नमास काउन्सिलनि जि इलेक्सन, बे इलेक्सनखौ बिथांमोना फाथिनानै होनांगौ आरो गोबांनो रां आरो अनसुंथाइखौ बिथांमोना जोंनि बर' अट'नमास काउन्सिलाव बिथांमोना हरनांगौ। दा बिथांमोननिसिम जों गोख्रों बेखौ दाबि दैखांहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि धेमाजि जिल्लायाव माखासे फरायसालिनि जेंनाया गैया नङा गोबां, बारानिफ्राय बारा जाबाय। जे जेंनाफोरा बेनो भेन्सार फरायसालिनि जेंना। दिनै भेन्सार फरायसालिफोरखौ बिथांमोना लागोन होनदोंमोन, दिनैसिमबो भेन्सार फरायसालिनि जि जेंना, बे जेंनाया जेंनायैनो जानानै थाबाय। दा बेनिखायनो दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांहरदों जेसेबांनाखि जोंनि बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोर दं, बै भेन्सार एलपिनिफ्राय कलेजसिम बे भेन्सार फरायसालिनि जि फोरोंगिरिनि जेंना, बे फोरोंगिरिनि जेंनाखौ जेरैखि जाया थाबैनो जोंनो सुस्रांनानै होनांगौ। आरो बेजों लोगोसे जोंनि मा होनो गभर्नमेन्ट फरायसालिफोराव बिजाबफ्रा फैया नङा फैयो, खिन्थु नांगौ बायदियै माखासे बिजाबफोरा दिनैसिमबो मोनफुंजोबाखै। आरो बेनिखायनो जों आसाम सरकारखौ खावलायदों जे बिजाबनि जिखिनि समयसा, मालाबा बिजाबा सानखान्थि मोनो, मालाबा इंलिस गैया, मालाबा ससियेल गैया, मालाबा जिअ'ग्राफि गैया। दा बेनिखायनो जेसेबांनाखि जोंनो बिजाब नांगौ, बै बिजाबफोरखौ आसाम सरकारा थाबैनो जेरावखि जाया अल आसामाव जेसेबांनाखि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोर दं, बैफ्राव बिजाबखौ थाबैनो साप्लाय होनांगौ। आरो जेरैखि जाया जोंनि बर' बिजोंखौ जोंनो गाज्रि नोजोरजों नायनायखौ बन्द' खालामनो थाखाय जोङो खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरा दिनैसिमबो केसनि भुगिनांगासिनो दङ, माखासे जेलाव दङ, माखासे गब्लाबो दिनै केसाव खारथिंबाय थानांगौ गोनां जादों। दा बेनिखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों खावलायगोन दिनै नैबे होख्रावनायनि गेजेरजों जे जोंनि एनडिएफबि बिदा फंबायमोनखौ जेरैखि जाया बिथांमोनखौ जेलनिफ्राय हगारबाय, हगारनाय लोगो लोगो बिथांमोननि केसा जोबनांगौ आरो फासि जायखौ अर्डार होदों बिथांमोनखौ फासिनिफ्राय रेहाय होनानै बिथांमोनखौबो खुला माने अख्राङाव अपेन माबायाव जोङो हगारनांगौ। बयबो माने दिनै एकर्डनि नामाव जेल जानांनायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो खुनु पयथे जोङो हजम खालामनाय नङा आरो जों सैज्य खालामनानै थानाय नङा। दा बेनिखायनो जों आसाम सरकारनिसिम खावलायदों, भारत सरकारखौबो खावलायदों जे बिथांमोनखौ जेरैखि जाया उदां खालामनानै होनांगौ आरो बिथांमोनखौबो जोंनो पाब्लिकफोर बायदि समानै बयबो जे गावनि बिसि फिसा बिदा फंबायजों रायजो जानो हानाय सुबिदाखौ आरो बिथांमोननो थांनानै थानो हानाय सुबिदाखौ खालामनानै होनांगौ। बेखिनिखौ जोङो दिनै आसाम सरकारनिसिम दाबि दैखांहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंना, गामि सोसननाय बिटिआरआव सोनांगौनि जेंना, बे जेंनायाबो दिनै दाबो समाधान जायाखै। बेखौ जों थाबैनो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनो दाफुंनानै होनांगौ, सोसननांगौ। आरो बेजों लोगोसे जि कार्बि आलंनि जेंना,
जे जोंनि बर'फोर कार्बि आंलं रायजो जानाय बर'फोरा माखासे भुगिनानै थानांनाय जेंना बे कार्बि आंलंनि बर'फोरनि जेसेबां समस्या दं बे समस्याखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा नैबे पार्लियामेन्ट सेसनाव थाबैनो बे जोंनि बर'नि जेसेबां जेंनाफोर दं बे जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थाखाय जोङो दिनै दाबि दैखांदों। निसय जोङो जुदि आसाम सरकारा जुदि जोंनि दाबिफोरखौ नैबे पार्लियामेन्ट सेसनाव बिथांमोना सावरायनानै समाधान खालामनो जुदि गोसो जायाब्ला जोङो थाबैनो आरो बेनिफ्राय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो गोदान भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव थांनानै जोङो डेम'क्रेटिक सोमावसारनाय बे सोमावसारनाय हाबाफारिखौ जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन लागोन। रड ब्लकेट राजा लामा रेल ब्लकआव बेफोर हाबाफारिखौ जों लानो बाध्य जागोन। दा बेनिखायनो जों आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम गोख्रोङै खावलायहरदों जाहाथे जेसेबांनाखि बर'नि एकर्डनि समस्याफोर दं बे समस्याफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौनि थाखाय जों बिथांमोननिसिम खावलायहरदों।